बेखौ बानायनाय जादों आरोखि दा मेन बाथ्रा बारा बुंला बेखौ नैबे ओनसोला बिराद मोजां मोनदों आं बे गामिखौ माब्रै होननानै बुङोबा बावहाय गोदोहाय जेब्ला आफादा फैदोंमोन लानजाय गोजामोन आरोखि लानजाय गोजा माने एसे गुबुन हारिमोन गुबुन हारि बुंनो थांला दहाय गामिनि रायजोफोरजों एसे रायज्लायनानै मोजां नांदों बे ओनसोला दा जे बर'नि आखायाव जे थाफिनबाय बिनि देरसिन जेबो गैया दा लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नोंथांमोननि थाखाय बियो एसेब्लाबो जेनाखि आदानि मटिभेसना नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो गोनांथि जानो हागौ ना इयुन जेनेरेसनाव आरोखि आरोबाव आङो देखायलांबावगोन नोंथांमोननि गेजेराव जा हायो दा फिल्मब्लाथ' माखासे स्क्रिप्टफोरखौ देखायनो हानाय नङा मानो होनब्ला माखासे डिरेक्टरफोरनि एबा स्क्रिप्ट राइटारफोरनि खोथा थायो आङो जा हायो बे जांख्रिथायनि थैसाम पार्टआव सोर आर्टिस्टआ पार्टिसिपेट खालामदों आरो मा केमेरा बाहायदों बेयाव आङो बेफोरखौ नोंथांमोननो देखायलांगोन थ' नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर नायदो अस्त्रफ्रा ओरैबायदि देन्जार AK-47 M16 ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय रा डेंजार लॉर्ड है ठीक है कोई बात नहीं हम तो पास नहीं कर रहे हैं ना नायदों नै डेंजार नायगासिनो दं आं ओरै देखायनाय नङा दे ओरैहाय पाब्लिकफोरखौ आं देखायबाय एसेब्लाबो जस फैयो आरोखि ना ओरैबायदि पाब्लिकफ्रा एक्साइटेड जानानै दङ बे फिल्मखौ नायनो थाखायहाय दा ओरै दंफां बायदिसिना मादों बेखौहाय उनाव मिथिगोन मानि थाखाय दंफांफोरखौ दादों आङो खिन्थानाय नङा आरोखि लोगोफोर आं देखायनायबो नङा ओरै जास्ट पाब्लिकनि रिएक्सनफोरखौ आं देखायबाय नै आमाइमोना बिराद गोसो होना नायगासिनो दङ ओमफ्राय माबायदि फिलिंस खालामदों ओरैनो नायगोन ना नाया आमाइ नायगोन दा ने ओरैनो माबायदि जागोन सानदों एसे मोजां जागोन बायदि मोनदों आङो जागोन दा ने दुम दाम बेरलायखादों दा खोनादोंथ' हेभि जागोन ने ओरैनो एनडिबिजों ओमफ्राय सरखारनि मानसिजों नांलायलाथ' खोनाखायो गिख्रंजोबलायनाय अके दे नायबाय थाब्लानो जाबाय ने गावबाय दा ने ओरैनो प्रेक्टिसाव गावदोंना माबाया जाखाबाय बेखौ नायदो नेनानै थानायसै ने अके थेंक इउ ओमफ्राय बे देग्लायनि जांख्रिथाय थैसाम पार्ट 2 जेनाखि बेयावथ' हेभि दामि केमेरा बाहायदों दामि आरोना नायदो बेफोरथ' खम दामिनि केमेराफ्रा ओमफ्राय ओरैबायदिखा देंजारफ्राबो देग्लायनिया ओरैबायदि मार हिट जागोन आरोखि ओरैबायदि देंजार नुखादों जोङो दिनै फायरिं होग्रोग्राया आदाया दामाने दा ओंखाम उखैबाय खम खस्थ' मोनबाय ने गावलायनाया ओमफ्राय गोमनाया माबायदि गोमो ओरैनो दा गोमनायाथ' बिदिनोसै एकदम रियेल इन्डिभिडुवेल माबा बे मा होनो बे बमासिया गोमनाय बायदि बेबायदिनो गोदादे गावलायफेरनो मोन्दोंना मोनाखैब्रा आं गावलायाखै दा खिन्थु देंजार जेरै रियेलाव ओरै शुटिंआवबो रियेल दै आदाया रियेलावबो रियेलखा शुटिंआवबो रियेल होखादों दा ना मा होनोमोनलाय बिदिखौ दा ओमफ्राय देग्लायबो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आव पार्टिसिपेट खालामनो होननानै माबायदि मोनदों ओरैनो माबायदि एक्साइटेड जादों आदाया एसे खोन्थाहरदो शुटिंआव होननानै बुङोब्लाथ' जोंथ' ओरैनो सापर्टिं साइडनिसो नालाय मेन रलफ्राथ' दंखायो जोंहा एक्टरफोर नै ओरैहाय जोंनि सासे थाबाय आदायाथ' देन्जार जागोनबो आदाया लिंसारमोनानोसै मेन रल दे जिखुनु गोजोननाय थाबाय आदा ने नायलांबावनायसै आरोबाव मा नुलांबावो गावलायनो रेडि जाबायनो आर्मिफ्रा ओंखारबाय ना रेडि मिसे ना दादा एकदम पाटा पाटि हुबो ओमफ्राय नैबेयाव देंजार मोनथाम थायोमोन नालाय सिगां नैबेयावनो एसे लानाय जाबाय आरोखि लोगोफोर नायदो नै माजा फुल ड्रेसाव दङ बिथांमोना गावलायसिगोन एबार एसेब्लाबो हमदो एसे थाम थुम गावफुलायनाया जागोन ओमफ्राय गोबां मानसिफोर नायगासिनो दं आरोखि नै ना माबायदि गावलायनायखौ नुजेनग्रोबाय नामा बाबुमोन जोंथ' दासो फैदों नुथ'वाखै ने माबायदि जागोन बायदि माबायदि एक्साइटेड खालामदों देग्लायनि जांख्रिथायनि जेनाखि थैसाम पार्ट 2 ओंखारगोनखौहाय सिगांनिफ्राय साबसिन जागोन बायदि साबसिन जागोन ना नायगोन दा बाबु ना नायगोन ओमफ्राय जोङो नै ओरैहाय आदा अफ्रिखौहाय दिनैसो आं फार्स्ट टाइम शुटिंआव लोगो मोन्दों फैबाय थादों आं खिन्थु लोगो मोनाखैमोन ओमफ्राय दा देग्लायनि जांख्रिथाय थैसाम जेनाखि पार्ट 2 फैगासिनो दङ माबायदि फिलिंस खालामदों ओरैनो माबायदि जागोन फिल्माथ'
बियो ओरैनो माबा बानायब्रबनाय माबा नङा नालाय औ फिल्मा जाखिनि स्ट'रि औ मेनलि स्ट'रि ना बियो गोथां जारिमिन माबा नङा आरोखि सोरबा सासेनि माबाखौ लानानै बानायनाय आरो रियेल जाथाय गोजासो एक्सुवेलि माने बै जेब्ला एटेक जाखांनानै माखासे मोनथामफोरनि फेमिलिफोराव प्रब्लेम फैदोंमोन सेम टु सेम बेफोरखौ बानायनाय जादों आरोखि दा मेन बाथ्रा बारा बुंला बेखौ नैबे ओनसोला बिराद मोजां मोनदों आं बे गामिखौ माब्रै होननानै बुङोबा बावहाय गोदोहाय जेब्ला आफादा फैदों जों दल संगठनफोर थारलाया मानो बेफोरबायदि बर' ओनसोल खालामनो हायाखै हादोंलाय बे नैबे एरियाया दा जों गुबुनाव थारलायनो हागौ ओरैबो होन ओरैबो होन बेफोर गासैबो बांगालनि होननानै खोनानो मोनो खिन्थु दा बियो बर' मैखोम जाबाय खैला मैलानिफ्राय बागमारासिम बिनि देरसिन दुखुनांथाव माबा देरगाथाव आरो जेबो गैला होननानै आं बुंगोन आरोखि मानो होनना बुङोबा बेवहाय बर'आ मैखोम जाबाय दा गुबुन हारिखौ जों नुनो मोना सासे सानै जोङो न'खरसे न'खरनै गुबुन हारिफोरखौ लोगो मोनगोन बे आमथिखा ओनसोलाव बिनि अनगायै गुबुन लानजायफोरखौ जों लोगो मोना लानजायफोरा थानाय मोनबा जों बेसेबां बर'फ्रा बेसेबां टर्चार मालाबा रेप जागौमोन मालाबा गोथां गोब्राम हाथार जानाय नंगौना नङा बेफोरबायदि जागौमोन दा बेखौ आं बिराद मोजां नांदों आरोखि गामिनि रायजोफोरजों एसे सावरायनानै एसे गागि बै जाथायफोरखौबो मोनबोनाय बिसोरखौ मोजां नांदों बेखिनियानो दा एसेब्लाबो आदाया एनडिबिनि जेनाखि गोथां जारिमिन माखासेफोरखौहाय गावनो सासे एनडिबि आफादनाव माने जिउ बावसोमनानै फैनाय सासे सुबुंखा आदाया एसेब्लाबो मिथियो आरोखि ना माखासे एनडिबिफोरनि हिस्ट्रिफोरखौ ना ओमफ्राय दा एसेब्लाबो मिथिबाय आदानिफ्राय दा बुहुद माने रिलेटेड जानानै दं आरोखि बहुत रिलेटेड नैबावहाय फार्स्ट पार्ट 1 नैबे दा मोनसे 2 एनडिबि पुरा रिलेटेड आरोखि 100% मानो होनबा मोजांबो जादों बेफोरबायदिखौ सोरबा नङा सोरबा सासेया खालामनांगौ बिदिखौ आरोखि दा जोंनिखौ एनडिबिनिखौल' नङा जिहेथु जोंनाव जों एनडिबिनि सिगां बिएलटिफोरबो दङ बिसोरनि जाथायफोरखौबो लानानै आंथ' लिरनांगौसो जोंनि गेजेराव जुदि गोरों गोराफोर दङब्ला लिरनांगौ फिल्म बानायनांगौ जाहाथे जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोर ना बै जेनेरेसनफोरा जाहाथे जोंनि नुलाङो ओमफ्राय दा जोंनाव मोनसे गोगोम आफाद दङ मोनसेबाव बर' हारिनिनो फरायसा आफाद होननानै बुङो बिसोरनियावबो जाखिनि जाथाय जानानै थांनाय बेफोरखौ लिरनानै फोसावनांगौ मा मावदों मा मावाखै नङा होमबा जेसेबां मावबोनाय बेफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव फोसावनांगौ खोन्थानांगौ अब्लासो जोंनि बेफोरो नेक्स्ट जेनेरेसनफोरा मोनथिगोन दा बेफोरखौ जुदि लिरनानै गालाङाबा दोनलाङाबा जोंनि जेनेरेसनफोरा मोनथिगोनल'नो है जोंनिया बर'नि गेजेराव बेफोरबायदि दङमोन बिदिल'सो रायलायनाय जागोन खिन्थु गोसोखांलायनाय नङा आरोखि ओंखायनो बेफोरबायदिखौ जारिमिनफोरखौ लिरनानै दोनलांनांगौ माने रायजो राजानि गेजेराव फोसावनांगौ हानायमानि जेसेबां जों बर'नि गेजेराव नांनानैसो मोनबोनायथ' जिखुनु फिसा माबा मोनसेब्लाबो थै जिउ होनानैसो मोननाय नालाय हिसाबै बेफोर गोबां माबा दं आरोखि बेफोरखौ जारिमिन दं आरोखि बर'नि गेजेराव बिएसएनिफ्रायनो बहुत जारिमिन दं मा दावहा जायाखै बेफोर दावहाफोरखौबो मोजांनो बिराद मोजां लिरगिरिफोर दङ जों बर'नि गेजेराव बै बेक्तिफोरा लिरनानै फोसावनांगौ आरो खालामथायनांगौ जाथायफोरखौ लिरनानै बिदि फोसावनांगौ रायजोफोरनि सिगाङाव अब्लाना साबसिन जायो आरोखि दा खोनाखाबाय थेंक इउ ब्रादारनिसिम दा एसेब्लाबो नोंथांमोना आदा अफ्रिनिफ्राय मटिभेसनखौ मोनबाय माबायदि बर'नि हिस्ट्रिफोरखौ जोङो माखासे हिस्ट्रि लिरनायनि गेजेरजोंबो जोङो गालांनो हायो उन जेनेरेसनखौ जोङो माने खोन्थालांनो हायो दिन्थिलांनो हायो आरोखि दा बियो जेनेबा हमनानै लादो जांख्रिथाय जेनाखि पार्ट 2 थैसाम जांख्रिथायनि थैसाम बेबो मोनसे इयुन जेनेरेसननि थाखाय मोनसे सिन जानानै थालांगोन हिस्ट्रिकेल जानानै थागोन मा नङाबा जोंनि जेनेरेसनफोरा दा खुदियाफोर दङ बाव गोरलै खुदियाफोर दङ बेखौ जेबो मिथिनाय नङा दाथ' नै बिनि सोमोन्दै उनाव सोरबा सासे गामिनि मानसिफ्रानो मोजाङै खोन्थागोन जोंनाव बिदि जादोंमोन बेफोर जाथायफ्रा बेफोरबायदि जों जादोंमोन बेफोरबायदि फिल्मजों लोगोसे माखासे खोन्थानायजों जाबजों बै गथ'फोरा मोनथिहैसिगोन दा नैबे खुदियानि गथ'आनो बिफायानो नङा होमबा बिसोर खोन्थागोन मोनथिनाय गैयानो जारिमिन जेबो बै जोंनि जेनेरेसनफोरा सोंहैगोन गथ'फ्रा जे आदै नोंसोर बिदि नांदोंमोननो माबायदि नाङामोन मा खोन्थागोन जों अब्लानो माबा मोनसे भिडिअफोर दङ नामा खोन्थानो हागोन नामा जों खोन्थानो हाया बेफोरबायदि ओंखायनो बिसोरो गथ'फोराबो
भबिष्यतआव इयुनावहाय खोन्थानायजों लोगोसे जोंनि बिफाफ्रा गारजेनफ्रा बिमाफ्रा गारजेनफ्रा ना बिसोर बे भिडिअखौ खोन्थाना होयोब्ला एसेब्लाबो गोसोआव फैगोन आरोखि जोंनाव दंमारोमोन बेखौ आरोखि दा नैबे ओनसोलनि जाथायफोरखौ नुनानै एसेब्लाबो आं मोनसे माबा गोसोखांदों दा बे थाबोनाय हिसाबै आं मोनाखैबो 93 ना बेसेबांबा समाव मा समाव मोनलाय 1993 आव मा समाव जा नोंसोरथ' मोनदों ना मोनाखै बेनि जायगासो मोनाखै खुदिया गेजा सासे आदा दंमोन ओरै जिरायदोंना बिसोर मिथिगौ 93 आवनो जानाय जाथाय 93 बा आं गोलैयोमोन न'आवनो दंमोन आं 98 आव आफादाव हाबनानै उनाव थांनानै ओजोंहाय जेब्ला सारखौ लोगो मोनो अब्लासो आं मोनथिदों ओमफ्राय आरो बे जायगानिनो निसिमा ओनसोलनि हिन्जाव मोनबावबाय ओमफ्राय बावहाय खोन्थाबाय जे गार्जेनफोरा फ्रायानो मुरब्बि टाइपनि मानसिफोरखौ लोगो लायो खोन्थादों जे बे ओनसोला इदि गुबुन हारिफोरनि आफादनि अननायाव बेखिनिया माने बर' जाजोब्बाय बिराद मोजां मोनदों आरोखि माने आं मोनसे गोसोखांबावदों आरोबो उनाव माबा मोनसे ओंखारबावगोन बेनि जाथायखौ लानानै दा लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नोंथांमोननि थाखाय बियो एसेब्लाबो जेनाखि आदानि मटिभेसना नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो गोनांथि जानो हागौ ना इयुन जेनेरेसनाव आरोखि आरोबाव आङो देखायलांबावगोन नोंथांमोननि गेजेराव जा हायो दा फिल्मब्लाथ' माखासे स्क्रिप्टफोरखौ देखायनो हानाय नङा मानो होनब्ला माखासे डिरेक्टरफोरनि एबा स्क्रिप्ट राइटारफोरनि खोथा थायो आङो जा हायो बे जांख्रिथायनि थैसाम पार्टआव सोर आर्टिस्टआ पार्टिसिपेट खालामदों आरो मा केमेरा बाहायदों बेयाव आङो बेफोरखौ नोंथांमोननो देखायलांगोन थ' नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर दा लोगोफोर जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 जेनाखि नैबे हाग्रायाव गोदो अरिजिनेल रियेलिटि माबाया मोनथामफ्रा जोंनि एनडिबिफ्रा थायोमोन दे बेवहाय ओमफ्राय बेयाव जेनाखि शुटिं जादोंमोन बियो जोब्बाय दायो ओमफ्राय जाखिनि आङो नोंथांमोननि गेजेराव देखायबाय बेखिनियानोसै ना माथो ब्रादार ओमफ्राय एसे जायगाखौहाय एसे आनकमन स्टाइल नुयो नालाय ओरै जेरैबायदि गिथाव ओरैबायदि आंथ' थाबायनो हानाय नङा नै ओरैबायदि बेवहाय जायोमोन ओमफ्राय रियेलिटि एकदम देखायदों आरोना आर्मि फैनाय गावनाय मानाय बेफोरखौहाय ओमफ्राय नुबाय आरो उननि भिडिअ नेबावदोलाय ब्लग भिडिअ होनब्लाथ' बेनोसै ना माथो मोजां मोनबाय गोसोफोरखौहाय बिदि खेबबाय थानो मोननानै नुबावगोन आरोखि ओमफ्राय नोंथांमोना जिखिनि ब्रादार अफ्रि ब्रादारा जेरैबायदि नोंथांमोननि गेजेराव बुंना होबाय बे गासिबो रियेलिटि जोंनिनो माखासे एकदम रियेलिटि स्ट'रि आरोखि बेफोरो जोंनि बर' हारिजोंहाय ना जालुबाय थानाय मोनसे मा होनो बिदिखौहाय मा होनो इसोरो गावसोर जाजानायखौ मिथिखागौ आरो एक्सपिरियेन्स नासयजानायखौ जेन'बा फुल एक्सपिरियेन्स अभिगता अके मिथिबाय एसेब्लाबो बुजिबाय नोंथांमोनाबो ओमफ्राय नेनानै थादो ना माथो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय ना